नार्जारिनिफ्राय लानानै गहपुरनि दाङाबाजियाव जिउ गोमानांनाय 500 सुबुं आरो बे ओनसोलनिफ्राय एनडिपि बिएलटि गुबुन गुबुन आफादाव बाहागो लानानै मुंख्लं जालांनाय साफ्रोमबो मुंख्लंनिसिम आङो गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मोनसे जारिमिनारि जि जाफुंसारनाय बेखौ अराय गोजोर खालामनो थाखाय आरो फैबाय थानाय समाव आरोबाव लामा हान्थिनांगौनि थाखाय रायजो राजाफोरजों सावरायलायनानै जोङो माखासे डिसिसनाव फैनो थाखाय जि मोनसे गेवलां मेल खुंदों बिनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम साबायखर बावदों। আমি সকলো উপলব্ধি কৰিছো আজিৰ সময় আৰু আজিৰ 30 বছৰ 40 বছৰ আগৰ সময় সঁচাকৈ যেটো কোৱা হৈছে যে সময়ে সকলো সিদ্ধান্ত লোৱা হয়, সময়ে সব সিদ্ধান্ত লয়। আজি সেই পৰিৱেশটো আমি দেখিবলৈ পাইছো। সময় বাগৰি যোৱাৰ লগে লগে সকলো বদলি যায়। এটা সময়ত গহপুৰ বুলি কোৱাৰ লগে লগে সেই সময়ৰ ব্লাডশেড, সেই সময়ৰ হিংসা, সেই সময়ৰ সংঘৰ্ষ এই কথাবিলাক আমাৰ মনলৈ আহিছিলে। এটা সময় আছিল য'ত তেজেৰে ফাকু খেলা এটা পৰিৱেশ আছিলে আৰু সেই পৰিৱেশৰ পৰা আজিৰ পৰিৱেশ আমাৰ অসমৰ জনপ্ৰিয় লোকপ্ৰিয় আৰু ভাৰতবৰ্ষতে সকলো বিচৰা বৰ্তমানৰ এজন নেতা ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত অসমত এই পৰিৱৰ্তনটো দেখিবলৈ পাইছো। স্বাধীনতাৰ 70 বছৰ ৰখিব লগা হ'ল। অসমৰে খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰ লোকসকলৰ নিজৰ নিজৰ অস্তিত্ব ৰক্ষাৰ সংগ্ৰামৰ যি ন্যায়, যি জাষ্টিফিকেশ্যন ইটো পাবলৈ স্বাধীনতাৰ 70 বছৰ অপেক্ষা কৰিব লগা হ'ল। আৰু এই আজিৰ দিনত মই গহপুৰবাসী ৰাইজক বড়োৰ লগতে অন্য জনগোষ্ঠীক ধন্যবাদ জনাব বিচাৰো। আজিৰ পৰা 30 বছৰ আগৰ যেটো ইনটলাৰেন্স, যেটো নেকি এজনে আনজনৰ ওপৰত সহ্য কৰিব নোৱাৰা পৰিৱেশ, আৰু আজি আমাৰ জননেতা স্বয়ং বিধায়কজন এই সভাত অংশগ্ৰহণ কৰি অকল সভাত অংশগ্ৰহণ কৰাই নহয়, বড়োলেণ্ড সংগ্ৰামৰ এটা পৰিসমাপ্তি বিচাৰি এই অঞ্চলৰ বড়ো অধ্যুষিত গাঁওবিলাক বিটিআৰত সংযোজন কৰাত তেখেতে আপত্তি নজনাই ইয়াত সমৰ্থন জনাই এটা স্থায়ীভাৱে শান্তি স্থাপন কৰি আমাৰ ভাতৃত্ববোধ এটা শক্তিশালী কৰাৰ লগতে এই অঞ্চলটো আগুৱাই লৈ যোৱাৰ কাৰণে যি তেখেতে পদক্ষেপ ল'লে এইটো এটা ডাঙৰ পৰিৱৰ্তন আৰু মই উৎপল বৰা ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জনাইছো। আমি সকলো আজিৰ সময়ত গৌৰৱ অনুভৱ কৰিছো। আমি এনেকুৱা এখন ৰাজ্যৰ বাসিন্দা হ'বলৈ পাইছো যি ৰাজ্যখনৰ নেতাজনে এটা ভিজন আমাক দিবলৈ সক্ষম হৈছে স্বাধীনতাৰ 70 বছৰ পিছত, যে অসমখন আৰু পিছপৰা ৰাইজৰ শাৰীত নাথাকিব। ভাৰতৰ ভিতৰত 5খন উন্নত ৰাজ্যৰ ভিতৰত অসমখনো ইয়াৰ নামটো থাকিব লাগিব আৰু সেই শাৰীত অসম থাকিব লাগিব। আৰু অসমখন ভাৰতৰ 5খন উন্নত ৰাজ্যৰ ভিতৰত এখন ৰাজ্য হিচাপে গঢ় দিয়াৰ কাৰণে এই অসমৰ যিবিলাক জাতীয় সমস্যা আছিলে, ৰাজনৈতিক সমস্যা আছিল, সামাজিক সমস্যা আছিল, উন্নয়নৰ বিভিন্ন সমস্যা আছিলে, জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত যেটো সমন্বয়ৰ অভাৱ আছিলে, এই সকলো বিষয়ত নিজৰ বহুমূলীয়া সময় দি নিজৰ আন্তৰিকতাৰে যি কাম কৰিবলৈ ওলাইছে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই, এইটো এটা ঐতিহাসিক পদক্ষেপ। আৰু এই ঐতিহাসিক পদক্ষেপ
এই ভিজন, এই ডাইনামিক যি লিডাৰশ্বিপ, ইয়াৰ কাৰণে আজি উপস্থিত মই সকলো ৰাইজক এবাৰ জোৰদাৰ হাত চাপৰি দি আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ দিবলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ। আজি অসমৰ ভূমিপুত্ৰ বড়োসকলক যদি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই মৰম কৰিছে, ইয়াত অসমৰ একো ক্ষতি নহয়, বৰঞ্চ ভালেই হ'ব। আজি কাৰ্বিক যদি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই মৰম কৰিছে, ৰাভা ডিমাছাক যদি মৰম কৰিছে, মিচিঙক যদি মৰম কৰিছে, আদিবাসীসকলক যদি মৰম কৰিছে, ইয়াত অসমৰ একো ক্ষতি নহয়, বৰঞ্চ অসমৰ লাভহে হ'ব। এই মৰম, এই সন্মান, এই বিশ্বাসৰ এনাজৰীৰে অসমখন যদি এটা শক্তিশালী বন্ধনত আমি সকলোকে বান্ধিব পাৰোঁ আৰু একে উদ্দেশ্যত যদি একেলগে আগবাঢ়ি যাব পাৰোঁ, অসমখন কেতিয়াও পিছ পৰি থাকিব নোৱাৰে। আৰু এই কথাখিনিয়ে আজিৰ পৰা 10 বছৰ আগত, 15 বছৰ আগত, 20 বছৰ আগত, 30 বছৰ আগত এই সময়ৰ নেতৃত্ব যদি অলপমান উপলব্ধি কৰিলেহেঁতেন, আমি অসমত হাজাৰ হাজাৰ শ্বহীদৰ মুখ দেখিব লগা নহ'লেহেঁতেন। আৰু আজিৰ সময়ত চাওক, মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই দায়িত্ব লোৱাৰ পিছত আমাৰ যিমানখিনি আদিবাসী ভাইসকল, দাদা ভাইসকলে আমাৰ অস্ত্ৰ লৈ আছিলে, সকলোকে মূল খুঁটিলৈ লৈ অহা হ'ল সসন্মানে। এটা চুক্তি কৰি তেখেতসকলক এটা কাউন্সিল দিয়া হ'ল। আমাৰ 2টা পাহাৰৰ জিলা কাউন্সিল, তেখেতসকলৰ যিমানখিনি সশস্ত্ৰ সংগ্ৰামী আছিলে, সকলোকে মূল খুঁটিলৈ লৈ অহা হ'ল। এতিয়া অসমত আৰু কোনো সশস্ত্ৰ সংগ্ৰামী বুলি তেনেকুৱা অসমখনত ডিষ্টাৰ্ব কৰিব পৰা কোনো এটা টীম নাই। কোচ ৰাজবংশীসকলৰ যিটো KLO আছে, তেখেতসকলৰ লগতো আলোচনা চলি আছে। একমাত্ৰ ৰৈ গ'ল আলফা, তেখেতসকলৰ লগতো আলোচনা চলি আছে। আজি অসমখন ভাৰতৰ ভিতৰত স্থায়ী শান্তি আনিবৰ কাৰণে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই তেখেতৰ কোনো এটা যিটো কমি, চিন্তাধাৰাতে হওক বা কামতে হওক, কোনো এটা কমি আমি দেখিবলৈ পোৱা নাই। সেইকাৰণে আজি আমি সকলো গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ। এই সময়টো আমি আমাৰ কাৰণে ভালৰ কাৰণে ব্যৱহাৰ কৰিব লাগিব। প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই যেতিয়া 2014 চনত নিৰ্বাচনী ভাষণত কৈছিলে 8 দিন আনে वाले হে, বহুত মানুহবিলাকে, বিৰোধীবিলাকে তেখেতক হাঁহিছিলে, কি 8 দিন আহিব। কিন্তু চাওঁতে চাওঁতে দেখিবলৈ পালোঁ, এতিয়া ভাৰতবৰ্ষৰ প্ৰথম নাগৰিকজন কেতিয়াবা দলিতৰ পৰা হয়, কেতিয়াবা ট্ৰাইবেলৰ পৰা হয়। আমাৰ ৰাষ্ট্ৰপতি এতিয়া ট্ৰাইবেল জনগোষ্ঠীৰ পৰা আছে। আজি সেইকাৰণে ভাৰতৰ বিভিন্ন প্ৰান্তত বসবাস কৰা পিছপৰা জনগোষ্ঠীবিলাকক আগুৱাই অনাৰ কাৰণে বিভিন্ন আঁচনি তৈয়াৰ কৰা হৈছে। আৰু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যি 20-25 বছৰৰ তেখেতৰ ৰাজনৈতিক অভিজ্ঞতা, অসমৰ চুকে কোণে, গাঁৱে ভূঞে, জাতি জনগোষ্ঠী, ধৰ্ম সকলো কথা তেখেতে উপলব্ধি কৰে, বুজি পায়। ইয়াৰ কাৰণে আজি অসমে স্বাধীনতাৰ পিছত মই ক'ব বিচাৰোঁ, প্ৰথমবাৰৰ কাৰণে এজন উপযুক্ত নেতা নিৰ্বাচন কৰি অসমক নেতৃত্ব দিয়াৰ দায়িত্ব অসমৰ ৰাইজে দিছে। আৰু ইয়াৰ ফল হিচাপে আজি আমি বড়ো চুক্তি ৰূপায়ণ অতি ক্ষীপ্ৰতাৰে হোৱাটো দেখিবলৈ পাইছোঁ। কম সময়ৰ ভিতৰতে 4000ৰ অধিক NDPৰ কেডাৰসকলে, লিডাৰসকলে ৰিহেবিলিটেশ্যন পাবলৈ সক্ষম হ'ল। বহুতখিনি কেছ ইতিমধ্যে উইথড্ৰ কৰা হৈ গ'ল আৰু বাকী থকা কেছখিনিও তেখেতৰ তত্বাৱধানত এই কেছখিনি উইথড্ৰ কৰাৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমাৰ যিটো কমিটি আছে, য'ত আমাৰ EM ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়া, গোবিন্দ বসুমতাৰী ডাঙৰীয়া সকলো লোক লাগি বাকী থকা কেছবিলাকো উইথড্ৰ কৰাৰ কাৰণে কাম চলি আছে। ইতিমধ্যে মন্ত্ৰী পীযুষ হাজৰিকা ডাঙৰীয়াই কৈছে, অসম চৰকাৰৰ বিভিন্ন আঁচনিৰ দ্বাৰা আমাৰ প্ৰাক্তন NDPৰ কেডাৰসকলক উপকৃত কৰাৰ কাৰণে বিভিন্ন আঁচনি তৈয়াৰ কৰা হৈছে। আমিও BTR চৰকাৰে ফিন ৰিডেম্পশ্যন বুলি এটা আঁচনি তৈয়াৰ কৰিছোঁ আৰু ইতিমধ্যে এই আঁচনিত
আমি 4 কোটি টকা আবণ্টন দিছো যাতে যিসকলে চাকৰি নাপায় এইসকলে কিবা নহয় কিবা কৰি নিজৰ জীৱনটো নিজৰ পৰিয়ালটো চলাই লৈ যাব পাৰে। মই মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ দিব বিচাৰিছো। আমাৰ এনডিবিৰ কেডাৰসকলে যিসকলে বয়স আছে যিসকলৰ কোৱালিফিকেশ্যন আছে তেখেতসকলক পেৰামিলিটাৰী ফৰ্চেছ আৰু বিভিন্ন ডিফেন্স সাৰ্ভিসত ৰিক্ৰুটমেণ্ট কৰা কথা আছিল। কেন্দ্ৰ চৰকাৰৰ লগত বাৰম্বাৰ আলোচনা হৈছে আৰু তেখেতসকলে ইয়াৰ ওপৰত অতি শীঘ্ৰে কিবা এটা কৰিম বুলি আমাক আশ্বাস দিছে। কিন্তু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কেন্দ্ৰ চৰকাৰৰ পদক্ষেপৰ আগতে তেখেতৰ নিজৰ প্ৰায় এতিয়া যিখিনি পুলিচৰ কাৰণে চাকৰি ওলাব এই পুলিচৰ চাকৰিত এটা ডাঙৰ এটা অংশ ভাল এটা কোটা আমাৰ প্ৰাক্তন এনডিবিৰ কেডাৰসকলৰ কাৰণে মুখ্যমন্ত্ৰীয়ে দিব বুলি সিদিনা ঘোষণা কৰিছে। সেইকাৰণে যিসকলৰ বয়স আছে যাইফोरा बैसो दङ बिथांमोनखौ आङो बे साख्रिखौ लानो थाखाय जाहाथे रेडि जायो आं बिथांमोनखौ खावलायदों। मानगोनां रायजोफोर बर' माहारिनि सोमावसारनायनि जारिमिनाव सनितपुर बिश्वनाथ दायो मोननै जिल्ला जाबाय। बै समाव सनितपुरमोन आरो गहपुर ओनसोला मोनसे जारिमिनारि बिफाव अरायसम लाबोबाय थादों। बे जायगायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो फैदोंमोन। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि बिथांनि थांखिमोन जि बिथांनि नोजोरमोन जे बुरलुंबुथुरनि साहा सेरफाङाव आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनांगौ, खोला सेरफाङाव नीलाचल सोरजिनांगौ आरो कार्बि आंलंनि बर'फ्रा हाजोआरि ट्राइबेल जानांगौ। बुरलुंबुथुरनि साहा दिनै बिटिआर जाबाय। बे बिटिआरनि सीमाया बिएससिनि समाव ससे सफैदोंमोन, बिटिसिनि समावबो ससेयाव सफैदोंमोन। नाथाय बेखौ नुनानै जेला बिटिआरनि थाखाय गोरोबथानि थाखाय सावरायनाय जायो जोङो नुबाय जे आलादा रायजो सोरजिनाया दिनै एसे सम लाबावगोन। दिनैनि लिडारशिपआ सानथ'वाखै। बिनि थाखायनो जोङो एनडिएफनि दैदेनगिरि मानगोनां गबिन्द बसुमतारी आरो बिथांनि टीम, एबसुनि दैदेनगिरि रोंगोरा नार्जारी, एमइउजि ब्रह्म, दिपेन बर' जेसेबां टीम दङ जों जयै सावरायबाय। जेब्ला एबारनि सुक्तियाव आलादा रायजोआ जाया अब्ला बिनि सीमाया सानजाहा अरनांगोन। बै समाव जोंनि खोथाखौ लानानै माखासे मानसिफ्रा हेंथा होदोंमोन। मानगोनां रायजोफोर आं दिनैबो सासे बर' फिसा हिसाबै आंनि गोसोआ गाबखाङो, आङो दुखु मोनो। जों खौसे जानानै जुजियोब्ला आगानसे आगोलाव थांबावनो हागोन। नाथाय जोंनि हारियाव दाबो हेंथा हेंसि नङै नङै बाथ्राखौ बुंनानै नाबां जाबां बाथ्राखौ बुंनानै जोंनि गेजेराव गाज्रि थासारि लाबोनो नागिरग्रा सुबुंफ्रा दाबो जोंनि हारियाव दङ। जोङो दैमालुनि साव होनानै बेखौ एरायनो नागिरो। नाथाय बै समनिफ्राय नायदो पिटिसि एबसुनि नांलायनायनिफ्राय लानानै एनडिपि बिएलटिनिफ्राय लानानै गिदिर गिदिर दाङाबाजिनिफ्राय लानानै फिसा फिसा दाङाबाजिसिम सासे सासे मानसियाबो चेलेन्ज खालामो। जेराव नोङो हारि नांनानै 5,000 सुबुङा जिउ गारनानै फासि बिसि गावथारजानानै हारिनि थाखाय जुजिबोदों। बेबायदि जुजिनायखौबो सासे सासे सुबुङानो उल्था पुल्था बुंनानै हारिखौ माने हारिनि स्पिरिटखौ धंस खालामनो नागिरो। आं खावलायनो सानो जाय कनस्ट्राक्टिभ दाजाबथायारि माबा मोनसे हाबा मावनो हाया बियो नांगौबा आबाद मावनानै न'नि खामानि मावनानै जिरायनानै था, रायजो राजाफोरजों थाबायफा, नाथाय रायजोनि हेंथा खामानि मावनो नाङा। सनितपुर बिश्वनाथनि हानि थाखाय जोङो रायजो राजाफ्रा सान्दुं थिं थिं मालाबा तेजपुराव रेलि खालामदों, मालाबा बिश्वनाथाव आन्दोलन खालामदों, मालाबा गहपुराव आन्दोलन खालामदों। दाबो दङ बे माखासे सेंग्राफ्रा एबसुनि उन्दै उन्दै फंबायमोन, बे संगलमोन, निजोममोन, बिबेकामोन, माखासे जायफोर दङ बिसोरखौनो लानानै थांनाय 5, 6, 7 बोसोराव बेसेबां आन्दोलन जादों। मोनफ्रोमबो आन्दोलनाव हानायमानि 90% आन्दोलनाव आं फैदों। मोनसे समाव जेला हिमाजुलियाव बुथार जायो, हाग्रायाव खारना थाहैनो गोनां जायो, माखासे लिडारफ्रा बै समाव बुंदोंमोन बिसोरो एनडिपि फिसिग्रासो, जेरै थैयो थैथों होननानै। नाथाय जोङो बेखौ गाराखै। बै समावबो प्राय 28 दिन आं थांलाय फैलाय खालामदों सनितपुरनि थाखाय। मानोना बड'फाया जोंखौ बुंलांदों बुहुमनि खना खनला जेरावनो सासे बर' फिसा थायोब्लाबो बिखौनो खौसे खालामनानै बर'नि थाखाय मोनसे गेरेमसा हारि दानाय, आलादा रायजो सोरजिनाय,
बे बाथ्राखौ बड'फाया बुंलांदों। आरो दिनै जोङो सासे मानसियानो लोंनाय जानायाव संख्रि बानलु सोलानाय बायदि हारिनि बाथ्राफोरखौबो नाबां जाबां बुंनो नागिरो रायजोफोर। दिनै नायदो सनितपुर जिल्लायाव नैबे बोसोरनैयावनो बेसेबां रोजा रोजा न'खरा दिनै माने फरेस्ट राइटखौ मोनखो। बै समाव बिथांमोननि खोथाखौ जोङो साननानै खामानिखौ मावाबाथ' दिनै मोननाय नङामोन। गेजेर गेजेर सोरबा दालालि फैयो, हा सुयो, फैसा लायो, हाया जाया। बिसोरखौबो थिनहरो बिटिसिनि सोरबा लिडारफ्रा। जों जेला बुङो फैसा होनाङा अब्ला उल्था जायो। खिन्थु दिनैथ' हाखौ मोनबाय, दिनै हाखौ मोनबाय, गामियाबो हाबबावबाय। दा बे गामिया खेबसेयावनो हाबनो हायाखै, मानोना माखासे फरेस्ट एरिया दङ। मोनसे समाव जोंखौ दिनै गावथारबाय, बुथारबाय, न' बां सावबाय। बे मानसिफ्रा दाबो दङ, बे मानसिफ्रा थैयाखै, नाथाय बिसोरनि गोसोआ दिनै सोलायनो गोनां बाध्य जादों। मानोना बिथांमोनाबो हारसिङै थांना थानो हाया, जोंखौ नांगोन। जोंबो हारसिङै थांनानै थानो हाया, बिथांमोनखौ नांगोन। नंखायनो नैबे समाव हिंसा खालामनाय, बुथारलायनाय, एना एनि खालामनाय, बिनिफ्राय जों गोजानाव फैनांगोन। नंगौ, मोनसे समाव जोंनि हारिनि जोहोलावफ्राबो सिलाय लानानै नांदोंमोन, जिउ गारदों दिनै। नाथाय दिनैनि थासारिया सिलाय लानाय, जिउ गारनाय बे नंला। सुबुंनि सोदोमस्रिया जोबोद जौगालांबाय। दा नैबे समाव भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङाबो बर'फोरखौ जोबोद मोजाङै मिथिनाय जाबाय। अमित शाह बिथाङाबो, नखर मन्थ्रियाबो मोजाङै मिथिबाय। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथांनि 20 बोसोर राजखान्थिनि बिथांनि हाबा मावनायाव बर' फिसाफोरजों खाथि सोमोन्दो थानानै राजखान्थि खालामदों। दिनै पीयूष हाजरिकाया बिथांनिनो नेक्स्ट जेनेरेशन हिसाबै फिन बर'फोरनि जि जारिमिन, बर'फोरनि रायजो जानाय बायदिसिना जेंना जेंसिखौ बिथाङा बुजिदों। जायनि थाखाय बिथांमोना दिनै मालायफ्रा सोंखारिबाबो आगानसे आवगायनानै बे बर' फिसाफ्रा आसामनि थागिबि मानसि, बिसोरजों जोङो रायजो जानांगोन, जौगाहोनांगोन, दिनै खामानि मावनो फैदों। आरो बिनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा मोनसे समाव खुद्रिदोंमोनब्लाबो हर सान दिनै बिथांमोनजों रायलायनानै गोरोबनानै जोंनि एमएलए बिथांमोना, जोंनि इएम बिथांमोना, दुलाराय बर' फरायसा आफादा बयबो खौसेयै जुजिनानै बे खामानिखौ मावगासिनो दङ। सानसेयाव जेबो खामानिया जाया रायजोफोर। 1993 मायथाइयाव बिएसि जायालासिनो आलादा रायजो जानांगौमोन, अब्ला 2003 मायथाइयाव बिटिसि जायालासिनो आलादा रायजो जानांगौमोन, अब्ला सानसेयावनो खुनु जिनिसा जाया। बिनि थाखाय लासै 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 जानांगोन। नाथाय दिनै जि बिटिआरखौ मोनबाय, बे बिटिआरखौनो जोङो आलादा रायजो बायदियै गोख्रोङै दानो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। सिगांनि लिडारफ्रा जौ जुवाजों गोदोनानै थाबाय, खामानि मावनायखौ गोसो होआखिसै। नाथाय 2 बोसोरावनो दिनै बिटिआर ओनसोलखौ जों जौगाहोनो थाखाय गोबां खामानि आखायाव लाबाय। नैबे समाव बड'फानि सिमाङाबो मोगथाङाव जानो थांगासिनो दङ। 100% नङाबाबो गोबां सिमाङा मोगथां जानो थांगासिनो दङ। बिनि थाखाय जोङो खामानि मावदों। नीलाचलनि मुङाव दिनै BKWSC जाबाय, बर' कसारी वेलफेयार काउन्सिल। बेजों जोंहा जायफोरा बिटिआरआव थाया, बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' फिसाफोरनि राजखान्थि जेंना, सामाजिक जेंना गासैबो लासै लासैनो सुस्रांजागोन। सरकारा दिनै बायदिसिना जेंनानि थाखाय इलेक्सन बानायनो हायाखै, समष्टि दाफामनायाव एसे गोबाव जादों। नाथाय BKWSCनि जोंहा दैदेनगिरि बिथांमोना हर सान नांगासिनो दङ। एबसु UBPआव बयबो नांगासिनो दङ। BKWSCआवबो थाबैनो समष्टियाबो जागोन, इलेक्सनाबो जागोन। जों बयबो गोख्रोङै बेखौ नांगासिनो दङ। कार्बि आंलंनि बर' फिसाफोरनि थाखायबो गिबि खेबनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टारा आसाम एसेम्ब्लियाव बिबुंथि होदों जे कार्बि आंलंनि बर' फिसाफ्राबो हाजोआरि ट्राइबेलखौ मोननांसिगौ होननानै। दा बिनि थाखायबो जोङो खामानि मावगासिनो दङ। गोबाव जाबाय, नाथाय दिनै नङा गाबोन जेंनाया सुस्रांजागोन, बेखौ जों फोथायो। नाथाय बिनि थाखाय खामानि मावग्रा मानसिफोर थानांगोन रायजोफोर। सानैसोआ गोसो गुदुं लाना खामानि मावनो ओंखारो, सानैसोआ उनथिंनिफ्राय हेंथा होयो। आरो हेंथा होग्रा मानसिफ्रा नाय बिथांमोननि आखला माबायदि, बिथांमोननि साननायफ्रा माबायदि। दिनै सनितपुर ओनसोलाव जोंनि एलपि स्कुलनि अबस्थाफोरा मोजां नङा, एमइ स्कुल, हाई स्कुलनि अबस्था मोजां नङा, नांगौ बायदि स्कुल गैया, नांगौ बायदि जौगानाया फैयाखै। दा बेखौ जोङो खौसे जानानै जुजिनानै जों मावफुंनानै लागोन, ना जों हेंथा हेंसि खालामनानै धंस खालामगोन।
दा बेबायदि थासारिनिफ्राय गोजानाव फैनांगोन। धोरोम सिबिनाया जोंहा मोजां जानांगोन, डिसिप्लिन फैनांगोन। लाइमोनफ्रा जाहाथे रावबो गाज्रि मुवा जाया, गाज्रि थासारियाव थाङा, आं बयखौबो खावलायदों। मानोना बड'फाया लुबैदोंमोन बर' माहारिया गोग्गो समाज जानांगौ। बयबो दैदेनगिरिया बुंदोंमोन जोंनो IPS नांगौ, IAS नांगौ, डक्टर इन्जिनियार नांगौ, रावबो खामानि मावाखैमोन। दिनै जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय सरकारनि खरसजों जोंनि मोजां मेलेम गोनां फरायसाफोरखौ 50 फरायसाखौ दिल्लीयाव थिनहरदों IAS IPS नि कचिं लानो थाखाय। 50 फरायसाखौ गुवाहाटीयाव थिनहरदों ACS EPS अफिसार जानो थाखाय। 50 फरायसाखौ जों गुवाहाटीयाव थिनहरदों डक्टर मेडिकेलनि थाखाय कचिं लानो थाखाय। आरो 50 फरायसाखौ क'क्राझाराव जोंनि मेगन सिगाङावनो IIT आव जाहाथे फरायनो हायो, इन्जिनियार जानो हायो, बेनि थाखाय जों क'क्राझाराव फोरोंगासिनो दङ। आरो थांनाय बोसोराव 32 फरायसाखौ फोरोंदोंमोन इन्जिनियारिंनि थाखाय। 32आबो एडमिशन मोनजोब्बाय इन्जिनियारिंआव, सासेबो ओरैनो थाङाखै। जोंनि लाइमोनफ्राबो मेलेम दङ रायजोफोर। जोङो ओरैनो माने अमा जाग्रा, खारदै जाग्रा, नाफाम जाग्रा होननानै जों एसे गावखौनो गाव मेलेम गैया बायदि सानना लायो। नाथाय जोंनिफ्राबो मेलेम दङ, मेलेमखौ जों बाहायासो। दिनै नोंथांमोना नुदों जे इन्टारनेशनेल स्टेन्डार्ड डुरान्ड काप फुटबलखौ क'क्राझाराव खालामबाय। फुटबल गिदिर गिदिर फुटबलनि दैदेनगिरिफ्रा फैना बुंदों मास मोनसेनि गेजेरावनो क'क्राझाराव 13,000 मानसि जिरायनो हानाय स्टेडियाम बानायदों जोङो मास मोनसेनि गेजेराव। जेरावबो जायाखै बियो। जोंनि लाइमोनफ्रा दायो सन्टोष ट्रफी गेलेनो हानाय मोनसे पर्याय फैबाय, डुरान्ड काप गेलेनो हानाय पर्याय फैबाय, नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो हानाय पर्याय फैबाय। नै जोंहा मैया जों थांखि लादों, दावबायस' बर' इएम दङ स्पर्ट्सनि। जोङो नैबे नभेम्बर मासनिफ्रायनो थांखि लादों जे मोननै एकाडेमि जों आरम्भ खालामगोन। मोनसे एकाडेमिया स्पर्ट्सनि हिन्जावसाफोरनि थाखाय आरो मोनसे एकाडेमिया हौवाफोरनि थाखाय। हौवाफ्रा क'क्राझाराव, हिन्जावसाफोरनिया जोंहा बाक्सायाव मसलपुराव जोङो स्टार्ट खालामनो सानदों मोननै एकाडेमि। जोङो माखासे इन्डास्ट्रि बानायनो नागिरदों, जोंनि फरायसालिफोरखौ जोङो मोजां खालामनो नागिरदों। समाजा जाहाथे गाहायनिफ्रायनो मोजां जाबोयो, नंखायनो मोनफ्रोमबो बिथिंखौ जोङो थिग खालामनो थाखाय माखासे हाबाफारि लादों। आइजो जौगानायनि थाखाय माखासे जेन्डार इकुवेलिटि सेन्टार जों बानायदों। जौ जुवा फेग्रा मुवानि मानसिफोरखौ रिहेबाव लाबोनो थाखाय 4 काउन्सिलिं सेन्टार बानायदों। बे खामानिफोरखौ लासै लासैनो जों गहपुरसिमबो मावफैगोन रायजोफोर। नाथाय दिनैनि समाव बे थांनाय समनि गोलाव सम जोंनि खास्रि बिस्रि जेल जानांनाय, बुजानाय, जोंनि सेक्रिफाइस, बेखौ दिनै मोजां सान फैबाय होननानै जोङो बयबो बावलांबा जानाय नङा मानगोनां रायजोफोर। मोनसे हारिनि रोदाया जेसेबां गोरा जायो अब्लासो गोजौथिंजाय जेसेबां गोजौआव थांनो हायो गोजौआव थांनो हागोन। जोंनि जुदि रोदायानो गुलुमनायब्ला जों बारा गोजौआव थांनो हानाय नङा। आरो मुलुगाव जाय गोजौ हारि जानो हायो, जायनि लेखा सोलोंनाया बारा, जाय रांखान्थियाव जौगानाय, जाय राजखान्थियाव जौगानाय, जायनि साननाय हनायफ्रा जौगानाय, बे हारिखौसो बयबो नायसनो। दिनै जोंनि बर' बिनानावा थांनानै वमेन फुटबल टीमनि इन्डियानि केप्टेन जाहैनो हादों। बर' हौवासाया थांनानै माखासे नेशनेल लेभेलनि, इन्टारनेशनेल लेभेलनि टीमाव फुटबल गेलेहैनो हादों। बे लासै लासैनो थासारिया सोलायबाय। भारतनि जेसेबां इउनिभार्सिटि दङ, जेरावबो सासे नङा सासे बर' फिसाया PhD खालामगासिनो दङ, रिसार्च खालामगासिनो दङ। दा थांनाय बोसोराव जोङो इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल खालामदों। 32 हादोरनि सुबुंफ्रा फैना बाहागो लादों। आरो बड'लेण्डखौ जाहाथे बिथांमोनाबो मिथिलाङो, बर'खौबो मिथिलाङो, बेनि थाखाय जोङो इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलखौ खालामदों। सिगांनि सरकारा बेखौ खालामाखैमोन। 100 रावनि खन्थाइ जथुम बानायदों। 100 राव, भारतनि आरो बाहेरनि गुबुन हादोरनि रावफोरखौबो। मानो जों बेखौ बानायदों? जाहाथे जोंनि रावखौबो मुलुगनि मानसिया मिथिलाङो। दिनै जोंखौ मिथिग्रा मुलुगाव गोबां मानसि ओंखारबाय। जोंनि बागै मिथिनो लुबैग्रा गोबां हारि ओंखारबाय मुलुगाव। दा नंखायनो रायजोफोर, नैबे समा उनथिं थांनाय नङा, आन्दायनायनि नङा, जों सिगां फारसे थांनांगोन। गासिबो रोखोमनि एना एनिखौ गारनानै खौसे जानानै हारिखौ गसंनांगोन। जोंनि माखासे जोहोलावफोरखौबो, थांखांनाय समनि बिग्रायारिफोरखौबो सोरबाया माबा माबि बाथ्रा बुंनानै गावस्रा गावस्रि हेंथा हेंथि गोसो सोनानै होयो। बेजों हारिया जौगानाय नङा। जेसेबां खहा जादों हारियाव, गावस्रा गावस्रिनि थाखाय जादों।
दा बे थासारिखौ जों अराय समनि थाखाय गैया खालामनानै मोजां थासारि दानानै हारिखौ सोरजिनायाव उन्दैनिफ्राय लानानै बैसोगोरासिम जों बाहागो लानांगोन। आरो बे बिथिङाव जोंनि माहारिनि जायफोर दिनै प्रफेसार मावनांगौ एनडिबिनि बे रिहेबिलिटेसननि थाखाय खामानियाबो जागासिनो दङ, थाबैनो जोबगोन। बेजों लोगोसे जोंहा जिखिनि जेलाव दङ जोङो नायगासिनो दङ, बिथांमोनखौबो जों जेलनिफ्राय बरननो नाजाबाय थादों। दा दिनै बिटिआरआव हाबनायनि उनाव जोंनि सरकारनिफ्राय गिबिसिन फैदों हिसाबै आङो मोननै मोनथाम बाथ्रा बुंनो सानदों। मोनसेया जाबाय जिहेतु बेवहाय मुंख्लंआ बयनिख्रुइ बारा जादों खेबसेयावनो, बे मुंख्लंफोरखौ मान होनानै नोंथांमोना गहपुराव नांलाय खमलाय खालामाजासे मोनसे जायगा बरनानै होबानो जाबाय। जोङो 1 कौटिनि मोनसे अडिटोरियाम लुगोन मुंख्लंफोरनि मुङाव। आरो नैबे फरायसालिनि बाथ्राखौ बुंदों, फरायसालियाव जेंना दङ, प्रभिन्सियेलाइजेसन जायाखै। आं सानदों बियो दिनै नङा गाबोन जागोन। दा नंखायनो बेनि न'खौ लुजेननो थाखाय मोजाङै 50 लाख रां बेवहायबो जोङो हरगोन। बेनिफ्राय जोंहा हेन्डलुम बिफाननि EM दंफैयो। जोंनि बिटिसिआव हेन्डलुमनि माखासे खामानि मावगासिनो दङ जोङो दायो, हेन्डलुम, सेरिकालचार, एनिमेल हासबेन्डारि जेरावबो। दा बेवहाय आं बिथांखौ खावलायदों मोनसे जाहाथे 300सो आइजोफोरखौ लानानै मोनसे क्लास्टार लुफैयो। आरो बावैसो जोङो बिटिआरआव माखासे ब्रिक्स होननानै बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रियेल सेन्टार होननानै गायसनदों, जेरावनोखि 10,000 गाहाम मानसिफ्रा खामानि मावना जानो हायो। दा बेखौनो मोनसे सेन्टार PNRD डिपार्टमेन्टनिफ्राय गहपुर ओनसोलाव जेरावनो 25 बिगा हा होनो हागोन नागिरनानै बे ओनसोलाव थाबैनो जाहाथे ब्रिक्सनि मोनसे सेन्टार गायसनफैयो। बिनि थाखाय आङो मानगोनां डिपुटि चिफ आरो PNRDनि बिबानाव थानाय EM बिथांखौबो आं खावलायदों जाहाथे बेवहाय मोनसे रुरेल इन्डास्ट्रि पार्कबो गायसनफैयो, बेवहाय आइजोफ्राबो जाहाथे खामानि मावनो हायो। दा बेखिनिखौनो बुंबाय। आरो फिन खेबसेबाव दिनैनि हाबाफारिखौ लानायनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गहपुरनि रायजो राजानो साबायखर बावनानै आरो बयनिसिमबो इयुनाव जोङो खौसेयै आवगायलांनो हागोन बेखौनो मिजिंथिनानै मुंख्लंफोरनिसिम खेबसेबाव आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों। बर' आन्दलन